मानो बिदि खालामबाय थायो नोङो खेबसेल' बुंला नोङो रायजोफोर नोंसोर सिगांनि भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मा जागोन भिडिअआ आरो जाय भिडिअआव गोनां साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन रायजोफोर बिनि उनाव कमेन्ट हर आरो जों सावरायगोन बिनि उनाव रायजोफोर भिडिअखौ सिगांग्रो नायगोन मानो बिदि खालामबाय थायो नोङो खेबसेल' बुंला नोङो Allah खय बार बुंखो नोंखौ आलिवा नांगौ खेवना होनांगौ नोङो बिलाइ बिलाइ आंनि फिसाखौ मानो लाखो खेराइसालियाव मानो खमाय लाखो नोङो खेराइसालियाव बुजाबायबो नोङो लासिं सिं बेसेबां मोनो जों औ थाखा फैसाबा ग्रास खाबनोमोन सलिफा फिसा नोङो हिनजावा सैथ्यनि नङा नोङो खेबसेल' बुंला नोङो Allah खय बार बुंखो नोंखौ आलिवा नांगौ खेवना होनांगौ नोङो बिलाइ बिलाइ आंनि फिसाखौ मानो लाखो खेराइसालियाव मानो खमाय लाखो नोङो खेराइसालियाव बुजाबायबो नोङो लासिं सिं बेसेबां मोनो जों औ थाखा फैसाबा ग्रास खाबनोमोन सलिफा फिसा नोङो हिनजावा सैथ्यनि नङा नोङो रायजोफोर नोंसोर भिडिअखौ नुबाय ना दाना कमेन्टखौ हरदो आरो साबस्क्राइब खालामदो रायजोफोर जोंनि बर' हारियाव मानो बेबायदि जागासिनो आसरित घटना सासे हाबा जाखांनाया गुबुन हाबा जाखानायजों खारनाय मानाय हाबा जायो सेंग्रा सिख्लाफोराबो सोलोंजोब्बाय एकदम माकुलफ्रा नायजाला बर' हारिना मारै जाबावनो रायजोफोर सोरबा सानगोन दि आं बेबायदि भिडिअ हगारनायखौ रागा जोंगोन नाथाय बिसोर खालामनायफोर गाज्रि आखु खालामनायफोरखौ बेबायदि हगारागौ मानि बिसोर लाजिया मिथिया बिसोरखौ लाजि फोनांनांगौ होमबासो बिसोर मोजां आखुआव फैगोन नाथाय माखासे मानसिफ्रा लाजिनो रोङा बेफोरखौ माबायदि खालामनांगौ समाजनिफ्रायनो होखारनांगौ बेखौ मिथिबाय दोननो नाङा बारे खालामग्राखौ बेबायदि समाजाव दोननो नाङा समाजा लेथ्रा जायो जोंना रायजोफोर नोंसोर मा सानो कमेन्टआव हर आरो साबस्क्राइबखौ खालामदो रायजोफोर दिनै भिडिअ एसेनोसै